हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबाय सुबुंफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै सुबुंफोर नै आङो दा मा खालामनो नागिरदों होननानै लोगोफोर आङो दा मैगं हानो नागिरदों नै जिंखा बहल लगायनानै नै ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर लकेल आरो न'नि लोगोफोर नै आं दा बेखौ अमा बेदरजों संगोन आरो सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आङो दा संनो रेडि खालामग्रोबाय मैगं थाइगं नै मैगं खानानै लाबोबाय आङो सनाफोर बहलजों जिंखा लगायनानै संसै आरो अमा बेदरजों सनाफोर आङो दा मैगं हानोसै आरो सनाफोर मैगं खाखांबाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो दा संनायखौ दिन्थिसिगोन आरो नोंथांमोना सनाफोर दिनैहाय अमा बेदर जानोसै नै अमा बेदरखौ रुख'बाय आङो नै अमा बेदर रुख'नायाबो जाबाय आराम सुनानै बहलजों संनोसै सनाफोर नै अमा बेदरजों बहल संनो थाखाय नै रुख'बाय आङो सनाफोर अमा बेदरखौ जाबायानो सनाफोर आङो अमा बेदरखौ रुनानै नै साफा सुनानै लाबाय आरो सनाफोर नै बे बहलजों संनोसै आरो फोरला फिथाइजों अमा बेदरजों फोरला अमा बेदरजों बहल संसै आरो नै सनाफोर नै रेडि खालामबाय आंहा दा संसै सनाफोर नायलांबाय थादो सनाफोर नै आं दा संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो अमा बेदरखौबो साफा रुनानै सुनानै लाखाबाय अमा बेदरजों बहलजों संनोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आङो दा संनोसै आरो सनाफोर आङो दा नै थाव सेरबाय बहल ओंख्रि संनो थाखाय बहलबाय आङो दा अमा बेदरखौ एवनानै होस'नोसै आरो न'नि लकेल आरो जि थायो थाइबाथाय थाइबाय जाख'नोनो हाया अमानोसो होयो आङो गिदिर गिदिरखौ बेहाय फिसा फिसाखौ जानोसै आरो बहलजों अमा बेदर लोगोफोरा हालदै एसे नै आङो दा अमा बेदरखौ एवथुमनोसै बहल ओंख्रियाव होनो थाखाय नै सामब्राम सेरनानै लाखाबाय आरो अमा बेदर एवनो थाखाय एबार सामब्राम सेरबाय आरो थाव सेरबाय एबार अमा बेदरखौ मोजां एवनोसै आरो बिरादनो ओमफ्राय बहल ओंख्रियाव हरनोसै बहलखौ संग्रोबाय आरो आङो दा बेखौ एवथुमनोसै बांद्राय मोदोमबो नङा बांद्राय मोदोमबो नङा मोजाङानो सनाफोर आंना अमा बेदर एवथुमनाया जाबाय आङो दा बहल ओंख्रियाव होसननोसै आरो नै सनाफोर जि मोजां बिराद एवखाबाय आं नै साफ्रे साफ्रे जाबाय नै सनाफोर सनाफोर आङो दा बेदर होसननोसै नै आंना बहलखौ दहायनो संखादों नालाय नै दा आङो बेदर होसननोसै आरो अमा बेदरजों बहल नै जि आराम साफ्रे साफ्रे एवखाबाय आरो दा बेदरखौ सब बहलजों अमा बेदर सनाफोर दिनैनि ओंख्रियानो खोबनानै दोनसै सनाफोर आंना बहलजों अमा बेदरा नै मोनबाय जा टेस्टि गोदै जाबाय लोगोफोर गोदै गोथावनो ओरैबायदि मिलौबाय आरो गोथावनो खांनोसै आङो
सनाफोर ओरैबायदि गोथाव जाबाय सनाफोर आङो दा ओंख्रिखौ खांनानै दोनबाय आरो नै एबार मैथा बांगालसो संसै मैथा बांगालनि थाव सेरलायबाय नै आब'आ मैथा बांगालजों नाथुर बानायनोसै बेखौ बहला गोदै नालाय ओमफ्राय एसे गोखै जादेरनो लुबैयो मैथा बांगालखौ एवदो आरो आङो बेखौ एवखांनायनि उनाव जों ओंखाम जानोसै नै बहलजों अमा बेदर मैथा बांगाल नाथुर मैथा बांगाल ने नानि जोंहा ओंखाम जानोसै ने ओंखाम जानोसै लोगोफोर हाराखौ जानो दे मोदोमखौल' जा नायनो जागासिनो जाय मोदोमानो मोदोमथो फोसादो नै सनाफोर आंहा इसिं अखं लिरनोसैलाय नै ओंखाम ओंख्रि संखांनानै नै गोबोरखि लाबाय हाखौ दिख्रुबनानै लाबाय आंहा नै स्र' इसिं लिरनोसै सनाफोर गाबोनहाय पुर्निमा नालाय नै दिनैहाय इसिं लिरखानानै दोनसै आङो ओंखाम संखांनानै नै बेलासि सनाफोर आंहा इसिं लिरनो नै हाब्रु लगायबाय संखां जाखां एबारसो लिरसै इसिंखौ गाबोन पुर्निमा नालाय लोगोफोर आंहा दिनैनो नै स्र' लिरखानोसै फिसा गोनां मानसि नालाय अखानायै फुजा होबा लिरनो सोलाबा आरो फुजा खालि लिरनो सोलाबा ओंखायनो सानसे सिगां बेलासियाव लिरखायो आंहा नै गाबोनहाय नै दिनैनो लिरखाबाय आरो सनाफोरा हाब्रु लगायनाय जाबाय आंना लिरनोसै एसे लगायनानै लाबाय आङो एसे लिरबाय बनजों हां संनाय जायो नालाय एसे हांगार जायो आरो ओमफ्राय अमाबैसा पुर्निमा लिराबाथाय गाज्रि नुयो आरो ओंखायनो अमाबैसा पुर्निमा बाथाय इसिं लिरो आरो बनजों संनाया एसे गोसोम जायो गाज्रि जायाबाबो नै हांगार जानानै गोसोम नुयो आरो nah सनाफोर लिरखांजोब्बाय आंहा नै इसिं अखं स्र'नो आयै एसे गरम मोनबायहाय लिरखांबाय सनाफोर दुगैनोसै सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय